Hello friends, whatever Bodo job info official YouTube channel I hope नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा फाइनाली सफैबाय आसाम विधानसभा इलेक्शन डेट ओंखारबाय MCC डेट ओंखारबाय भट जानाय एबा भट होनाय आरो लोगोसे रिजाल्ट साननाय गासैबो डेट ओंखारजोबबाय। बेनिखायनो जों गासैबो A to Z अफिशियल नटिफिकेशन नायगोन नैबे भिडिअनि गेजेरजों। दा बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नाय गासैबो आपडेटखौ मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोना डिटेल्सखौ मोननो हागोन। बेनिखायनो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट एबा गुबुन नलेज भिडिअ नोंथांमोना जाहाथे मोननो हायो। दा गोबाव खालामा जों नायगोन अफिशियल वेबसाइटआव। दा जोङो फाइनाली फैबाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बाव फैनाय लोगो लोगो जों रिजाल्ट एबा जों डिटेल्सखौ मोननो हागोन। नोंथांमोना लिंकखौ मोनगोन डिस्क्रिप्शनाव गासैबो दंखाजोबो। जास्ट क्लिक खालाम आरो A to Z नोंथांमोनाबो नायनो हागोन। दा जोङो कारेन्ट स्टेटासखौ फैनाय लोगो लोगो मोनबाय। फार्स्टखौ नायोब्ला जों मोनदों बाय इलेक्शन। बेनो जाबाय गासै 8टा स्टेटआव जेरै गवा दङ, बेनिफ्राय गुजरात दङ, कर्नाटक दङ, महाराष्ट्र दङ, नागालेण्ड आरो त्रिपुरा दङ। बेखौ दोनथ'नानै जों नायनो गोनां फ्रेश इलेक्शन विधानसभा जेरै नोंथांमोना मोनदों आसाम, केरेला, तामिलनाडु, वेस्ट बेंगल आरो पन्डिचेरी। थ' नोंथांमोना गासै 1 2 3 4 बेनिफ्राय 5 गासै मोनबा स्टेटआव जों इलेक्शनखौ जों बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों। बेनि गेजेराव जों क्लिक खालामबानो बेवहाय अफिशियल नटिफिकेशन जोङो मोननो हागोन। बेनो जाबाय नै गोदान अफिशियल नटिफिकेशन रिलिज खालामबाय इलेक्शन कमिशनारा। अके देन बेनिफ्राय फै मोनथिबाय MCC आ नांनाय लोगो लोगो साख्रि होनो हाया आरो सरकारि लन स्किम होनो हानाय मोन्थाय गैया। बे जाबाय मोनसे गाइडलाइन्स। अब्ला जों मोनथिबाय BTC नि ग्रेड 3 ग्रेड 4 टेटनि रिजाल्टआ गैथ'ला दोनथ'बाय। देन बेनिफ्राय जों मिथिबाय दानिया आसामाव बेसेबां सिट दङ। बे मोनसे इन्टारभिउआव फैयो सोङो, बेखायनो नलेजखौ नोंथांमोना लानांगौ। गासै आसामाव जों नायोबा 126टा सिट दङ। बेनि गेजेराव जोंनि ST नि रिजार्भेसना 19टा दङ, SC आ 09 दङ। देन बेखौ जों गोसोआव लानांगोन मानोना इन्टारभिउआव बेखौ सोङो, APC लेभेलाव सोङो आरो गुबुन जबावबो ग्रेड 3 लेभेलाव बेखौ सोंनाय जायो। देन बेनिफ्राय नोंथांमोना नायोब्ला बेवहाय जों डिटेल्सखौ मोनगोन जेरै केरेला दं, तामिलनाडु दङ। जों बेखौ नांला मानोना बे जाबाय गुबुन स्टेटनि, थ' बेखायनो जों बेखौ दोनथ'बाय। दानिया बेनि गेजेराव बेसेबां भटार्स दङ नै बेसेबां भटार्स दङ आसामाव बेखौ जों नायोब्ला जेनाखि जेनेरेल होनोबा इलेक्टर्स होनोबा 2,53,139। बेनि गेजेराव जों माने बेखौ जेनेरेल हिसाबै लादों। एन्ड बेनिफ्राय टटेल होनोबा टटेल होनोबा जों मोनदों 2,50,26,408 दङ। बेनि गेजेराव जों मोनदों साख्रियावला माने सार्भिस गोनां भटार्सफ्रा जाहैबाय 63,269। बे डाटाखौ बेवहाय जों नुनो मोनदों आरो दा बेखौ जों मोनथिबाय। देन दानिया आसामाव जों नायबावोबा जेनाखि यांफोर नायोबा 18 निफ्राय 19 इयार्सनि गेजेराव बेसेबां भटार्स दङ होनोबा 5,00,000 नोंथांमोना मोनदों 75,228 माने 5,75,258 बेखिनिया एकदम यां आरो 18 निफ्राय 19 इयार्सनि गेजेराव थानाय। देन बेनिफ्राय बेनि गेजेराव आरो फिन खनसेबाव जों नायोब्ला PWD माने फिजिकेल हेन्डिकेपफोरा नायोबा 2,03,709 दङ। बेनि गेजेराव थार्ड जेन्डार माने हिजराफोर होनांसिगोन 343 बाव दङ। बेनिफ्राय जेनाखि बैसोगोरा 85 इयार्स प्लास होनना बुंदों माने 85 जेनाखि बैसो दङना बिथांमोना टटेल बोराय बुरिफोरा 1,04,238 बेखिनि भटार्सआ दङ आरो एट प्रेजेन्ट। दाना जेब्ला जों भट हैनो थांगोन अब्ला मा लांनांगोननो जायखिजाया मोनसे ID प्रुफ नांगोन जेरै आधार कार्ड नङाबा जब कार्डआबो जायो बा पासबुक्स बेबो जायो, बेंकनिबाबो जागोन आरो बेनिफ्राय हेल्थ कार्ड थाबाबो जायो, ड्राइभिं लाइसेन्स, पेन कार्ड, स्मार्ट बेबायदि गोबां रोखोमनि अपसन दङ आरो बेखौ जोङो जिखुनु जाया नोंथांमोना ID खौ लांफाबानो जाबाय जेब्ला भट सेन्टाराव एबा केन्द्रआव थाङो आरो। देन पलिं स्टेसन जोङो जेराव भट केन्द्रआव मोनदों टटेल आसामाव देग्लायना 31,486। थांनाय बाराव 2024आव लकसभायाव 28,650 बेखौ दा ओरैबायदि फिसा खालामबाय माने बारायबाय माने गोबां गामिजों मोनसे सेन्टार खालामबा गोबांथार माने भट होनायाव टाइम लायोना मोनालायो, बेखायनो बोखावनानै मा खालामखो बारायनानै बेखिनिखौ खालामना होबाय। एबारो इजिसिन जाबाय आरो। दानिया फैबाय गोबां सोंनो हासिगौ MCC आ माब्लानिफ्राय नांगोन। बेनो जाबाय गाबोननिफ्राय एबा 16 मार्चनिफ्राय
समबारनिफ्राय एबा गाबोननिफ्राय नांसिगोन दायो भिडिअ खालामनाय टाइमाव नांथ'वाखै दिनै 15 मार्च गाबोन 16 मार्च जानाय लोगो लोगो एबा 16 मार्च खालिनिफ्राय MCC नांसिगोन अब्ला सरकारि साख्रि लन स्किम इन्टारभिउ होनो हाला डेट मिन्स मा BTC आ होनो हाला दासिम आरो बेखिनियाव इलेक्सन जोबबासो बिथांमोना सरकारा होनो हासिगोन दानिया लास्ट डेट फर मेकिं नमिनेशन जेनाखि केन्डिडेट थायोना नमिनेशन होनाय बे जाबाय 23 तारिख मार्चआ एबा 23 आ लास्ट डेट अके बिनि सिगां होनांगोन एन्ड जेनाखि बिथांमोननि डकुमेन्ट्सखौहाय माने चेक खालामगोन ना स्क्रुटिनि खालामगोन बेनो जाबाय 24 मार्च खालि खालामगोन एबा भेरिफाइ खालामगोन आरो बावनो खायसे एक्सेप्ट आरो रिजेक्ट जागोन दानिया उइथड्र खालामनाया जाहैबाय 26 मार्चआव उइथड्र खालामफिननो हायो जे आं गेलेला होननानै सोरबा गोसो दङबा उइथड्र खालामनो हायो बे जाबाय 26 तारिख मार्चआव दाना फैबाय नोंथांमोननि भटआ माब्ला जागोन होनोबा बे जाबाय 9 एप्रिल बैसागुनि सिगां देग्लाय लाबाय एबा लाखायोमोन नालाय 9 एप्रिल खालि बैसागुनि सिगां आसामाव इलेक्सना जासिगोन आरो रिजाल्ट होनोबा 4 मेआव जागोन माने 4 तारिख मेआवहाय रिजाल्टखौ एबा काउन्टिं खालामगोन अब्ला सोर सरकार दायो दाया ओइदिनखालिनो नैबे 126 ता सिटनि गेजेराव ओंखारसिगोन जायनो बारा मोनो आरो दा नोंथांमोना बे 126 नि गेजेराव जोङो राननांगोन बेसेबां मोनोबा जोङो सरकार दानो हायो 63 + 1 माने जोङो 64 सिट मोनबासो सरकारखौ दानो हागोन सिंगल पार्टिया 64 ता सिट देरहाबासो सिंगल पार्टिया सरकार दानो हागोन जुदि हमना ला 60 ल' देरहायोबा हारसिं दानो हाया अब्ला सोरखौबा लाफानांसिगोन आरो सोरखौबा लाफायोबा मा बेनो जाबाय NDA सरकार जासिगोन आरो हमना ला बिदिनो आरो हमना ला NDA जागोन ना UPA जागोन बे उननि बाथ्रा जायखिजाया हारसिं दानो हायोबा 64 सिट देरहानांगोन होमबासो सरकारखौ सालायनो हागोन बा दानो हागोन आरो दा बेखिनि जिखुनु जाया इलेक्सना 6 मेनि सिगां जोबनांगौ आरो जुदि बहाबाफोर जुदि दावराव दावसिबा जेनाखि बाइ इलेक्सन जायोना जेरैहाय नोंथांमोना गयाव मोनदोंमोन थिग बेबादिनो जाफिननानै बेनो जाबाय 6 मेआ लास्ट आरो दा बेखिनिखौ जों मिथिबाय दानिया टटेल भटार्सआ बेसेबां दङ आरो समिति होनोबा गासै 126 का जेरै नाम्बार 1 आव गोग्लैयो गसाइगाव गोग्लैगोन बेनिफ्राय सेकेन्डआ दतमा क'क्राझार बावखुंग्रि पटबजरा जों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव मोनबा सिट मोननो हादों बेनो जाबाय आसाम बिधान सभायाव आरो दा बेनो नोंथांमोना बुजिबाय गोरलै खोथायाव बेनो जे नोंथांमोननि डेट अफ पल एबा भटआ जाबाय 9 एप्रिल देन बेनिफ्राय डेट अफ काउन्टिं होनोब्ला एबा साननाया 4 मे नोंथांमोना रिजाल्टखौ समबार खालि मोनसिगोन बेनो जाबाय जायखिजाया सरकार दाया माने दा बेनिखायनो गासैनिसिमबो जायखिजाया पार्टिनि गैया माने बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय जाहाथे मोजां देरहाबोयो आरो सरकार दायो आरो लोगोसे मोजां खामानि मावो